खालाय नाय होमबा। लाइभ खालाय, लाइभ खालाय, लाइभ खालाय। नायलाय नायलाय। ओइ माबा होनोसै नामा फंसे? खोनाबाय र' र'। बयनिसिमबो चेनेलाव गासैखौबो फिन खेब बरायहरग्रोबाय। जायफोरा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामनो हागोन। ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नायलां, जोबजासे नायबासो बुजिगोन। दिनैनि भिडिअआ इम्परटेन्ट आपडेट हिसाबै जागोन, मटिभेसनेल भिडिअ जागोन। जानला मोनला बेफोरबायदि भिडिअ नङा आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। सानफ्रोमबो आपडेट भिडिअ लानानै फैयो। नोंथांमोना गासिबो सापर्ट खालामगासिनो। Thank you so माच। बिदिनो सापर्ट खालामबाय था आरो नोंथांमोना नायलांबाय था आरोना हाजारसे। दा भिडिअखौ जों नायग्रोनोसै मोननैसो। आङो बेकग्राउन्ड मिउजिक सोना होनाय जागोन। भइसआव एसे नांलाय खमलाय दोङो, मानो होनबा इउटुबनि रुल्सआ बेलेग नालाय। बेनिखायनो आङो बेकग्राउन्ड मिउजिक सोना होनाय जागोन। नोंथांमोना नायलां। नै आरो फिन खेब जाबावदों आरोना। फाथैलाय बिसिनायखौ नोंथांमोना मोनथिखाबाय थादो। खाननैसोआ सोरनि गोरोन्थिमोन, बैखौ माने गावबुरा रायजोनि होननानै गोरोन्थि हरदों। ओमफ्राय आंनो सासे ब्रादारा फोरमायहरदों, माने हौवानि न'खरनिफ्रायबो एसे माबा दोङोनो आरोना, माने हौवाया माने मोजां मोननाय दोङोनो। दा सैथोआ मा, नंगोना नङा, आंबो बुंनो हाला। बुंदोंसो आरोना आंनो सासे ब्रादारा फोरमायहरदों, हौवायानो एसे सानै साथाम मोजां मोननाय दोङो होनना बुंदों आरोना। नंगौबो जानो हागौ। बेनिखायनो हौवाया खुगा सियाखैमोन बे फाथैलाय बिसिनायाव। बे हिन्जावा गथ' गोरलै लानासो ओरैबायदि गाबदों, ओरैबायदि दुखु मोनदों जोङो। गथ' गोरलैखौ लानानै जे फाथैलाय बिसिदों रायजोफोरा, गावबुराया एसेबो बुजिनाय गैया नामा जे गथ' गोरलैया माने जेबो नंला नामा? बे खुदियाया रायजोनि सिगाङाव जे गथ' गोरलैखौ बाहोनानै बामहोनानै फाथैलाय बिसिदों, ओरैबायदि दुखुनांथाव। नैबे जाथायाबो लोगोफोर बेफोरबायदिनो आरोना, फाथैलाय बिसिनाय बायदियानो होननाय जासिगोन। हिन्जावसाया माने हौवा दोनखायो अलरेडि, ओमफ्राय गथ' दोनखायो सानै। ओमफ्रायो गारनानै माने गुबुन सेंग्राजों, माने सेंग्रा माने हौवायाबो दोनखायोनो हिनजाव। ओमफ्रायो बिसोर सानैजों मोजां मोनलायो आरोना। दा गथ' गथायखौ गारनानै फैबाय सानैबो, हौवायाबो गारना फैबाय, हिनजावाबो गारनानै फैबाय। ओमफ्रायो दा बिथिं हिनजावा नागिरबाय थादों, गथ' गोरलै दोङो। दा बिदिं हमबाय आरोना रायजोफोरा। हमनानै बिथांमोनखौ भिडिअ खालामनानै माने बिसोरखौ बिसार खालामनाय जादों। माने हौवानि न'खरनियाबो माने आलाय सिलायनो आरोना, हिनजावाबो गथ' दोङोनो, ओमफ्राय हिनजावनियाबो बिदि गथ' दोनखायोनो, हौवायाबो माने बेखौ नायगिरबाय दोङोनो आरोना। गहपुर साइडथिं जानाय। ओमफ्रायो नोंथांमोना नै साननानै लाखादो। दा फाथैलाय बिसिनायखौबोथ' नुखाबाय थादों नोंथांमोना। ओरैबायदि आलाय सिलाय, गथ' फिसा लानानै दुखुजों ओरैबायदि सहाय हायै गाबदों सासे बिमाया। बिनि मेगन मोदैखौ सोर बुजिनो, सोर हुगारनो बिनि मेगन मोदैखौ? रावबो लोगो गैया हिनजावथिं, माने बेफोरबायदि आरोना। दा आङो नैबेखौ नैबे भिडिअखौ पुरा लाबोनो हागोन गाबोनो। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय मा जाथाय जानायमोन। सिन्दुरा गाहो आथिंजों, सिन्दुरा बे नियम बादियैनो जोङो दिनै जेम्स दैमारि आरो जोंहा बुजिमा अनजिमा दैमारिया दिनैनिफ्राय सावरायलायनाय जासिगोन। बहुद रायजोनि साखि साबद लानानै रायजोनि थारैनो नैबे जोंनायनि सेराव गसंनानै दिनै बिथांमोना जिबसि नंला, दिनैनिफ्राय गारलायलायसिगोन। बेखौ रायजो राजाफ्रा बयबो साखि थानांगोन। आनान गसायाबो साखि थागोन, नैबे जोंनाय खानायाबो साखि थागोन, जाहाथे गारलायनानै उनाव गावसोरो लाफिनलायनाय बा फैफिनलायनाय बेफोरबायदि जायोबा आनान गसायना हरगोन, रायजो राजाया साखि थागोन। दा जोङो बिथांमोननि गाबना गाबना। गावस्रालायनायनि जोङो हाबाफारिखौ जोङो आखायाव लाबाय आरो माबाना होबाय। गाबा जायो नामा? 12 लाख मोनखोना बेसेबां? 12 लाखजों मेरला जाहैसिगोन बियो। राजा जाहोसिगोन। मोजां हम ओरै हम ओरै हम दिनै जों सैमारिजों बिमा दैमारिजों गारलायनायनि माबाखौ हाबाफारिखौ मावबाय। बो सिन्दुरा गाहो आथिंजों सिन्दुरा सासे बर' बिमाया गाबदों आरोना, फाथैलाय बिसियामोन आं बेफोरबायदि खालामामोन, बेखौ अन्नाय मोनासै नामा? आरो आं मोनसे बाथ्रा बुंनि, हिनजावनिफ्राय सासेबो लोगो गैया नामा जे हिनजावखौसो नास्ताबनानै फाथैलाय बिसिदों? हिनजावनिफ्राय लोगो जानानै बादा होनाय रावबो गैयामोन नामा? माने हौवानिसो लोगो गोजा आरोना, रायजोफोरनि गावबुरानिसो लोगो गोजा, हिनजावनिथि सासेबो लोगो गैया। हिनजावखौ मा नुनानै, बे खुदिया गथ'खौ मा नुनानै जे नास्ताबनानै फाथैलाय बिसिखो? बे हिनजावनियाव मानो सासेबो लोगो ओंखारदियासै बादा होफानाय फाथैलाय बिसिनायाव मानो? आरो माथो 12 लाख होगोन होनना बुंदोंनो। 12 लाखजों मोनखाबाय, 12 लाखखौ मोनखाबाय, बे 12 लाखजों संसार जाहैदो होनना बुंदों। 12 लाखखौबो थाइसेबो मोनाखैनो हिनजावा, ओरैनोसो बुंथारदों आरोना रायजोफोरनि सिगाङाव। दा बेबो नंगौना नङा आंनो ब्रादार मोनासो फोरमायहरदों आरोना कमेन्टनि गेजेरजों। अब्ला बैफोरो सोरनि गोरोन्थि जाखो? दा बुंनो थाङोबा मा बुंनो, माने बर'नि गेजेराव आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। फाथैलाय बिसिनायाथ' बिराद गाज्रि, हौवा हिन्जाव डिभर्स खालामनाय बैफोरबायदि। दा आंनि बायदिब्ला, आं बुंनाय बायदिब्ला, आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों, जोंनि बर'नि नेमाव फाथैलाय बिसिनायखौ नागारनांगौ आरोना। जोंनि बर' हारियाव फाथैलाय बिसिनाय गोबां जों नुबोबाय। सोरबा हौवा हिन्जाव नांलाय खमलाय खालामबानो जे फाथैलाय बिसिनांगौ, बे गोनांथार नामा? आरो सोर दिहुननायमोन बेफोरखौ? फाथैलाय बिसिनाया आग्लानि जुगाव दोङोमोनबाबो जोङो दा गोदान बोसोराव जोङो फाथैलाय बिसिनायखौ नागारनांगौ आरोना। बेफोरबायदि नियमखौ गोबां मानसिया बेफोरबायदिनो मेगनाव मोदै लानानै थैनो गोनां जादों, हौवा हिन्जाव गारलायनाय, डिभर्स जानाय, फाथैलाय बिसिनाय। नोंथांमोना नुखादो, मोजां मोनलायनायाव गोदै गोदै, ओमफ्रायो जेब्ला जुलि जागोन, जुलि जानानै मा बिसोरो फाथैलाय बिसिगोन, गारलायगोन, बैफोरथ' मोजां नङाना। दा नोंथांमोना नुखाबाय थादो। दा बेनो आरोना आङो आपडेट लाबोनाया बेनोसै। जोंनि हिसाबाव माने फाथैलाय बिसिनायखौ आंनिबा बन्द' खालामनांगौ। जोंनि बर' समाजाव गोबां मानसिया बेफोरबायदिनो खैफोदाव गोलैगासिनो डिभर्स जानानै ना। दा फेसबुकआवबो मोननैसो भिडिअ ट्रेन्डिं जागासिनो, गथ' गोरलैखौ गारना खारनाय, फाथैलाय बिसिनाय। मा नुनो मोनखो बेफोरो? मा खोनानो मोनखो? ओरैबायदि अन्नायानो गैया आरोना, माने हिनजावनिफ्राय सासेबो लोगो गैया, गावबुराजों लोगो, गामिजों लोगो। आरो हौवायाथ' खुगा सिखायाखै फाथैलाय बिसिनांगौ ना बिसिनाङा, हौवाया खुगा सिखायाखै जानांगौ। नंमारगो, हौवाया बे फाथैलाय बिसिनायाव एग्रि दंमोन, नाथाय हिनजावा एग्रि गैयामोन, बेफोरबायदि आरोना। दे बेनोसै लोगोफोर, भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना कमेन्ट खालामहर, आङो बेखौनो आपडेट लानानै फैफिननाय जाबाय। दा बुजि मोनासै, भिडिअथ' भाइरेल जागासिनो, न'खरनि मानसिफोराबो बुंहरदों सोरनिबा सोरनिबा जोंहानि न'खरनिनो जायो, माबाया जायो होननानै। ओमफ्राय हौवा मानसिखौ सन्देह खालामदों आरोना, हासबेन्डखौ, गावनि बिनि हासबेन्डखौ, माने मोजां सानै साथाम हिनजाव मोजां मोननाय दङ। दा नंगौना नंला ससियेल मिडियानि गेजेराव बुंहरदो, जोंनि सिगाङाव बुंहरदो, जों मिथिला। होमबा दे, अब्लालाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। नोंथांमोना नुखादों, कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय, बर' हारिनि गेजेराव मा जालांबाय थाखो? फाथैलाय बिसिनाय, सोरबा गारना खारनाय, बैफोरखौ नुगासिनो दङ आरोना। दा जोंबो बुंला गोबां बाथ्रा, आङो भिडिअनि गेजेरजों सानफ्रोमबो बुंखायो नोंथांमोननि सेराव। बेनोसै आरोना, कमेन्ट खालाम आरो भिडिअ चेनेलाव जायफोरा फैदों, गोदान फैदों, साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना हो, गोबां मानसिनो शेयार खालामना होबानो जाबाय। Thank you so much, bye bye.